जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा गामि आरो बियो देग्लायसिमाव 18थि खुंगा जाबाय। थ' जोङो फुङाव गामिनि खौसेथि आरो सिनायथि हारिजों सोमोन्दो जोङो गामिहा निजा फ्लेग दं, फिरफिला दं, बिनि आन्दाराव जों थांनानै थायो। बे हाबाफारिया जोब्बाय। बेजों लोगोसे जोङो सानसे समाव रुनिकाटा होननायाव बर'फ्रा फ्राय गैयामोन। बर'फ्रा गामि सिं सिं खारबोनानै बे रुनिकाटा मुङैनो गामि दाफैनाय जोंहा गेदेमा रायजो जागिरि बिथांमोना रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जालांनाय बिथांमोनखौ जोङो गोसोखांनाय बे हाबाफारि जोब्बाय। आरो बेजों लोगोसे जोङो बर' समाजाव बर' हारिया भद्रता जिहेथु जाथि, बेखायनो जोंनाव उन्दैया गिदिरखौ मानिनाय, गिदिरा उन्दैखौ अननाय बे मोनसे हाबाफारि दं। बे हाबाफारियाबो जोंना जोबनानै थांबाय। दा फैयै फैयै जोङो जाथि हिसाबै थांनानै थानो लुबैदों। रंजालि बैसागु फालिनायजों लोगोसे जोङो बे दुलाराय प्रिथिबियाव जोङो जाथि हिसाबै थांना थानो लुबैदों। जोंनि राव हारिमु, गाननाय जोमनाय आरो फोथायनाय बेखौ लाखिनानै। थ' दिनैहाय बे खुंफुंनायाव जोङो मोनसे गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोंनि बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ मुस्रि खाम्फा बरगयारी बिथाङा नुजाफैगोन। बेजों लोगोसे जोङो MCLA जोंनि रुनिकाटानिनोखा नन्दलाल राणा मगर बिथाङाबो फैगोन आरो गोबां फरायफुनाय साख्रिआवला बिथांमोना बाहागो लाफैगोन। हारिमु बिथिङाव गावखौ गसंथानानै दानो लानाय बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आं बेखिनिखौ फोरमायबाय। लाइमोनफोरखौ बैसागु मोसानायाव दोरोङारि दामजु लानानै मोसानो थाखाय मा खावलायगोन? आरो जों नुनो मोन्दों आथिखालनि लाइमोनफोरखौ माखासे मडार्न जुगनि दामग्रा लानानै मोसानाय। ना बेखौथ' आं दहाय एसे बुंदों। जोङो बे बर' जाथिया बे मुलुगाव जाथि हिसाबै थांनानै थानो लुबैदों। गंसे न'खरा जेरै खान्दा बिजि गैयाब्ला बेयो आबुं मोनसे न'खर नङा। बेखायनो जोङो मोनसे हारिया जोङो आबुं बर' हारि हिसाबै थांना थानो लुबैदों। बेखायनो फैबाय थानाय लाइमोनफोरखौ जोङो नैबे बादायलायनाय मुगा ग्लबेलाइजेसन जिहेथु मोनसे क्राइसिसआव गावखौ जाथि हिसाबै हमथाना लाखिनो थाखाय जोङो जाखांफुनाय लाइमोनफोरखौ गावनि हारिनि बर' हारिनि दोरोङारि दामजु आरो माखासे जितु दोरोङारि फोथायनाय माखासे जोंहा मेथाइ जिहेथु खुगा मेथाइफोर, बैसागु मेथाइफोर बेफोरखौ जोङो रैखा खालामनो थाखाय थुलुंगा होबोबाय थादों। आरो बियो दिनैबो जोंनि बे जिहेथु गेवलें मेल जोबनायनि उनाव जोंहा हारिमुवारि मोनसे बादायलायनाय श' दङ, बेयाव जों बेखौ बिथा खालामदों। अनथोब दङ। अनथोब दङ। जोङो सेथि बान्था, नैथि बान्था, थामथि बान्था दं। आरो बे अनथोबनि जिथु अनजिमा जोङो रां होगोन। आरो बे रांखौ आं नोंथांमोननि मेसेजजों दुलाराय बे प्रिथिबियाव आङो गोसार होनो लुबैयाखै। दङ खिन्थु अनथोबा दङ। थेंक इउ।